खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना आं दिनै खोन्थागोन मोनसे एप्स नाथाय बे एप्सखौ बांसिन मानसियानो मिथिखाबाय जानांगौ नाथाय जाय मिथियाखै बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैयो। बे एप्सनि नामा जाहैबाय प्राइम कार्ड अनलाइन शपिं। थ' नोंथांमोना बे एप्सआव मोनगोन आर'नाइ दख'ना गामसा आरो मोनबावगोन आरो नायबानो जाबाय बे एप्सआव। थ' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनांगोन प्ले स्ट'रावनो मोनगोन। नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। आं प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना प्ले स्ट'राव सार्च खालामदो सार्च बाराव, ओमफ्राय बेयाव प्राइम कार्ड अनलाइन शपिं लिरबानो जाबाय, अब्लानो एपआ फैगोन आरो ओमफ्राय आं बाव लिरनानै दोनखादों, नोंथांमोना स्पेलिंखौ नायना लाबानो जाबाय। नैबेनो प्राइम कार्ड अनलाइन शपिं। थ' आं थुना होबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे थार्ड लाइनाव नुगोन बे एप्सआ बेनो आरो प्राइम कार्ड अनलाइन शपिं। जोंनि बर'निनो आरो बे एप्सआबो तपन मुसाहारि नामा। ओमफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय डाउनलड खालामदो। ओमफ्राय आंना डाउनलड खालामखानाय, आं दा अपेन खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। अपेन खालामबाय आङो। अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। बेनि उनाव नोंथांमोना एप्सखौ अपेन खालामनाय लगे लगे नोंथांमोना बर'नि ड्रेसखौ नुनो मोनगोन आरो आं बे एप्सखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों, बेखायनोबो आं नोंथांमोननो शेयार खालामना होदों आरो। थ' नोंथांमोनाबो मोजां मोनोबा डाउनलड खालामदो आरो नोंथांमोना बायनो गोसोबा अर्डार खालामदो। नोंथांमोना बाव डिसकाउन्टबो मोनगोन आरो नोंथांमोना नायनो हागोन। नैबे दख'नाया 1299 रुपिसनि, ओमफ्राय बेखौ नोंथांमोना मोनगोन 974 रुपिसाव। थ' जोबोर मोजां। ओमफ्राय खमनिबो दङ आरो नोंथांमोना नायबानो जाबाय बेसेनि दङ। मानोना आं देखायजोबोबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन, बेखायनो आं देखायजोबला। आरोबाव गायथिं नोंथांमोना गामसाबो नुगोन। नैबेलाय गामसा आरो नोंथांमोना आर'नाइबो दङ। नोंथांमोननि थाखाय आर'नाइबो मोनगोन। नैबेलाय आर'नाइ जोबोद मोजां। थ' नोंथांमोना बिदिनो अर्डार खालामनांगोन। आरो जुदि नोंथांमोना अर्डार खालामनो रोङाबा टेनसन खालामनाङा, बाव नाम्बारबो होनाय दङ आरो नोंथांमोना देखायगासिनो कन्टेक्ट इनफरमेसन होनाय दङ। थ' नोंथांमोना एसे गाहायथिं फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बाव फन नाम्बार। नोंथांमोना जुदि अर्डार खालामनो रोङाखै एबा नोंथांमोना एसे उसुबिदा मोनदों, थ' नोंथांमोना बाव फन खालामनानै सोंहरनो हागोन आरो बिनि सोमोन्दै। ओमफ्राय मेलबो होनाय दङ, मेलावबो सोंहरनो हागोन आरो। थ' नोंथांमोना बे माबायदि मोनखो, नोंथांमोना बे बर'नि एप्सखौ नुनानै जि जोंनि बर'नि ड्रेस मोनो, आंथ' जोबोद मोजां मोनदों, बेखायनो नोंथांमोननो आं खोन्थाना होदों। थ' नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहर माबायदि मोनखो। आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालामना होलांदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामदो। थेंक इउ।